आगै दं आंनि खाथियाव। एसे बोथोरा गरमखौ एसे होनहरलाय बोथोर थान्दाखौ। बोथोराबो जि गुसु थानो हाया सिक्किमाव गिलु फालु बरफ गोलैनाय। आयौ गिलु फालु गुसु। मा जानो? हाबाब दुगैनो हानो नागिरा दैखौनो दांनो हाया गुसुआनो आयु गिलु फालु। माबायदि थाहैया नों सिक्किमाव? हाबाब गिलु फालु माबायदि खस्थ' देनजार मोनहैखो नों सिक्किमाव एसे खोन्थाहरलाय बिराद खस्थ' मोनहैदों। आरो हाजो बायनाय दालां बायनाय आरो जों नुहैजोब्बाय आरोखि। सोदोमख्लबनो नायबाय थादोंनो नायबाय दं आं। नायबाय था लोगोफोर नायबाय था। नायबाय था दे लोगोफोर। सिक्किमनि बाथ्राखौ एसे खोन्थाहरलाय नोङो। सिक्किमनि बाथ्राखौथ' मिथिखागौना बेखौबो हगारदोंमोन हगारबावनांगौमोन। नोंनि चेनेलाव नों खुद हगारखादोंमोन ना बेखौलाय? औ हगारदोंमोन आरो दंबावोमोन माखासे दंबावोमोन। बांसिनानो दङ दासिमबो आङो हगारजोबनो हाथ'वाखै सासे लोगो फैथ'वाखै आरो बिनि मबाइलावसो दङ। खेबना लाबोनाय हाजो बायनाय दालां बायनाय गासिबो। नोंना मबाइला बिराद मा जाथाय मा जाबोदों गाज्रि जादों? मबाइला आंना एसे डिस्टार्ब जादों। ओंखायनो ओमफ्राय आङो नोंनि मबाइल लाबोनो हाबाय आरो नों लाबोनो हायाखै आं दिस्टार्ब। आ हजों फैद' नै आगैया दङ कमेन्ट हरलाय दे आगैजों दसे रायलाय। रायज्लायनो हागोन जेबो नङा दे रायज्लायहर दे। कमेन्ट हर आगैनो सोरबा माबा सोंनांगौ दंबा आगैनाव सोंहरबानो जाबाय। आरो खालि फुजायाव फै नै दाङारखुथियाव जोंनियाव। दारखुसियाव फैदो बारा गोबाव गैला। मेन्दासो गोदालाबायनोसै आं जाला माथो इउटुबावबो नै मेन्दाया रागायानो। जाला हैजोब्बाय बुरजामोन नयथा लाबोबाय 9था मेन्दा। मा जानो नङा होमबा? दानना हरदों। दैमारि ए जिम लादो बसनो। सोर? बडि बिल्दार जादोनो नोंखौ जिम लानो थिनदों जिम लागोन ना लाया नोंलाय जिम लादो। जिम लाजायो फुरा बोखावबाय दतमायाव। जिम लानो थिनदों औ नैलाय। जिम लानांगौ जाहैबाय आंहा। सोदोमख्लक अर सुना दै फुदुं बे सायावनो दैयाव था सिक्किमाव औ सिक्किमाव हाबाब गिलु फालु देन्जार जाहैदोंलै बिराद खस्थ' मोनोना हाजो बायनाय खुरखानाय दालां बायनाय गिलु फालु खस्थ' मोनबोनाय आरो माजों गाखोनांगौ दुरुंजों गाखोनांगौ दुरुंसो गाखोनो रोङाबाथ' थैखाबाय बिराद खस्थ' मोनबोदों। फुरा खस्थ' साबेसे थाङामोन नोंसोर सिक्किमाव 11 जन 11 जन 11 जन थांदों बिराद खस्थ' मोनबोदों उम दालां बायनानै नङाबाथ' बिदि खस्थ' मोनबोआमोन गारि सा सामोन। दे कमेन्ट हर लोगोफोर दे। कमेन्ट हर दे। फार्स्ट टाइम दै आं लाइभ फैनाया आंनि चेनेलाव दिनैजों मैया हरनिजों फार्स्ट टाइम। दावराय सासे नायना होदो रा बस दावराय सासे नायना होनो। नायनो हागोन लोगोफोर। उम 800 जोरै जोरै लानो हागोन। फेन्देव आरामसे नायनानै ला जानला मोनला दाखालाम बुला बुलि दाखालाम नायनानै ला मोजांखौनो हरगोन दे। मेरला दं दाउराया नायै नायै लाबानो जाबाय। बबेनिखौ लायो टाउननिखौ लायो ना क'क्राझारनिखौ लायो सोदोमख्लक फाग्ला थाम्फै जाग्रा बायदिसो नुबाय माथोनो नोंखौ आगै मा थाम्फै जाग्रा बायदि नुबाय नोंखौ आगै हामबोदों एसे हामबोदों हामबोदों आङो एसे बोनायाबो बारा जाथारदों दां बोनो माने बोनो मोना बाव सिक्किमाव गुसुनि थाखायनो थानो हाया। मा जानो गुसुनि थाखाय थानो हायाखै आगैमोन मानो थगायनो देन्जार गुसु खिनायफ्राव खम खस्थ' मोनो बे औ दै गुदुंजों सुनांगौ खिथुखौ खिथुखौ दै गुदुंजों सुनांगौ दै गुसुजों सुनो हाया खम जारलालै बिराद खस्थ' मोनबोदों। गेसाव फुदुंनानैसो सुनांगौ सुदो लांदो खिदो आरो जानला मोनला सुनो मोना खिबुखौबो साइड बाय साइडसो सोदोमख्लक मा नोंनि दारिया सेरापुन्जिनि दारिनो सोनाङाना औ सेरापुन्जि सेरापुन्जि थ' लोगोफोरजों दसे थानानै लाइभआव फैफिनगासिनो दङ जों मोनसे जायगायाव थांग्रोनो थ' भिडिअखौ